खालामना हो रायजोफोर दानिया नोंसोरनि माबादि मोनदों? हलु हलु मोनदों बिरादनो नाजा सारायखौ जानबाय सारायखौ जाननाय लोगोसे बानलुखौ आलदा हादों बानलुजों सामब्रामजों एखे हादों सार सोरबा अनलाव देफायो गोदो नङा सार ना रुटि जाबो थारमाने जोंना बानलु एसे एसे गोग्लैखाबाय नालाय बेवहाय जोङो हाबा जानायफोरनिया आलादा गथा जायैनि सार आरो हाबा जायैफोरनिया आलादा जागोन ओमफ्राय माब्रै सङो बे संनायजोंनो नांगौआबो मोनफा मोनफा ओंखारलांखागोन बुङो जेनेसो बुंनायसै मा नांग्रो मा लाग्रोआमोन आङो अनला ओंख्रि संनायाव सिगाङावनो आं माइरंखौ सोमनानै लाग्रोबाय बिनि उनाव आङो दसे सोमनानै दोननानै उवालाव देबाय उवालाव देनानै आं ओंख्रि संनायनि बादायलायनाय माइरंखौ मालाय अनला माबा जिनिस दंमोनलाय सोरबाफोर गाखोग्रा दंबावोबा आरो गुबुनखौ बादायहोनाय जानाय नङा ओंखायनो थाबैनो जाहाथे जोङो बादायारिफ्रा मुंखौ थिसनो बेनि थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय स्कुटि दोनदों अननानै बिथांमोननि बिगोमाफ्रा जाहाथे गारिखौ साइड खालामो बेनि थाखाय गुरै खावलायहरदों मानोना जोंना जोंनि नायगिरि पाब्लिकफ्रा जागोन इन्टारभिउआथ' लागासिनो ना खालामनाय जागोन आरो उनावहाय जुदि होनो लुबैबाबो मोननाय नङा बेनिखायनो जोङो मानोना जा समनि आंखाल आरो बे हाबाफारियाव जाय सुबुङा जाय बादायारिया 2 मिनिटनि गेजेराव बै गोजौनि फिरफिलाखौ दांहैनो गाखोग्रा गासैबो बादायारि थालिर गाखोग्रा फारसे फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय बसुमतारी चेम्पियन थाम 3 नाम्बार आरो 10 नाम्बार बिथांमोनखौ दिन्थिफुंसालियाव खावलायहरनाय जाहैबाय नोंसोरखौ दा सियार सेलायनोसै मादै सियार थालिर गुदियाव बयबो गसंहैदो वार्म आप खालामदो नारजिनि सोमोन्दै एसे बुंलांदो जाज बिथांमोना एसे बै सनानि मिस्टार बैसागु 2025 आरो बेवहाय सारनानै होबाय बेनिफ्राय
थांबाय आरो दाउखौ बिबो खुवानो बादायारिफोरखौ आं सावदों एसे नाम लिस्ट खालामोबा मोजां जायो जाखो खरा होबा जायो हालदैजों आङो जेबो गैया बानलु गोथां दासिमबो सासेल' मोनदों मामु ब्रह्म कोलाबर फिसाखाथि आरो जायफोर बाहागो लानो होननानै फैदों बिथांमोनखौ नैबे साहा खान्थाल बिफाङाव गावसिनि नामखौ दैखोफैनो थाखाय आङो खावलायबाय